बेलायाव नायनानै नुबाय मा जों जेबो जिर' जेबो खामानियानो माने जोंनाव जे हेलौ लोगोफोर आं नैबे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय थालायबाय आरोना नै दाना माने गिदिर सोंलु बा गिदिर बिबुंथि आरोना बेनो जाहैबाय माने दा प्रमद ब्रह्म थासारि प्रमद बर' सरकारावहाय जाय बिथांमोन मावना जाग्रा लेबार कामलाफोर बिथांमोनाव सोंलु गिदिर मानो होनना बुङोब्ला प्रमद बर' सरकार थासारियाव नोंथांमोना बेसेबां आवगाखो बा बेसेबां दावगाखो मा डेभेलप जाखो थिग बेबादि बेनि मोनसे गिदिर सोंलु जानानै फैदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांजोबगोन नायलांबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौहाय जोबजासे आङो नोंथांमोनाव सोंनो नागिरदों नोंथांमोना रायजो हिसाबै नोंथांमोना दि साफा साफा पाब्लिक हिसाबै सिगांनि समाव माबा मोनसे खामला हाजिरा मावनानै मोनदों होननानै बुंदोंमोन दा दानि जेनाखि सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारनि सायावहाय दिनै साख्रि बाख्रिखौथ' दोनथ' नोंसोरथ' जेन'बा खामला मावनानै जाग्रा दिनै खामला हाजिरा नोंसोर मावनानै मा रोखोम सोलिनो हादों आं नोंथांमोनाव बेसेबां डेभेलप जादों बेखौसो आं नोंसोरनाव सोंथि खालामनो नागिरदों थारमाने डेभेलपा जाहैबाय मा जोंनियाव डेभेलपा मा नुखो सिगां हाग्रामानि समाव हाग्रामा सारनि सिगाङाव समाव आरो जेनेबा 17 बोसोर बा जाय हक जोङो नुबाय थाबाय जोङो खामानि मावनो मोनदों अबेबा लामा अबेबा माबा मोनसे दालां बानायनाय बेयाव जों हाजिरा खामला मावनो मोनदों आरो एभेलेबेल जेनेबा बे दस्रा बे नङाबाबो दस्रा जों बिनि आन्दाराव दस्रा थ्रु माबायाव जों खामानि मावनो मोनदों एभेलेबेल एसेबाबो थाइसेबाबो जोंहा न'खराव संसार सोलिदों ना थाइसे थाइनै मोननानैबाबो दा दानि बेलायाव दानि सरकारनि बेलायाव नायनानै नुबाय मा जों जेबो जिर' जेबो खामानियानो माने जोंनाव जेबो इंगेज जाया खामानियावबो जोंहा जेबो माबा गैया जों न'खरखौ बोरै सोलिनांगौ बिदिबा सोरबा सासे कन्ट्रेक्टारा जुदि खामानि माबा मोनसे लाना फैयोबासो जों खामानि बिनि आन्दाराव जों खामानि मावनो मोनगोन ना नङा दा बिनि जुनैनोथ' जोङो दा दुखु मोननाय फैदों जोंनि रायजो राजा बे दस्रा मानसि जों खामला हाजिरा मावनानै जाग्रा मानसि दैलिक जेनेबा न'आव जोङो जेनेबा 400 बा 500 जेनेबा हाजिरानो मावबाय जुदि बाहाय जोङो जुदि 400 500 जों माबा मोनसे माइरं जेनेबा 400 500 दान्दायाव फैनानै जुदि जोङो खामानिखौ मावबाय जुदि जोङो हिनजावफोरजों बा माबा मोनसे न'खरनि समस्याजों जोंहा माबाया फेमिलिया जा बुरजा बिनि हिसाबै दा जोङो बे फैसाजों जेनेबा जोङो ना जानो लुगैगोन बेदर जानो लुगैगोन खोथा जों 400आनो मावबाय बा 500आनो मावबाय हाजिराखौ ओमफ्राय बाहाय नोङो खोथा जों 100 थाखा 200 थाखानि जों बेदरबो जानो लुगैबाय एखमबा फेमिलि बुरजा जोंनावथ' सोलिया जाया दा ओरै फारसेजों थाव नांगौनो फानलु नांगौनो माबा नांगौनो दा जोंनाव खामानियानो जेबो जाया दानि गोदान सरकाराव नुनायाव आरो आच्छा नोंसिनिदि बुंबाय थादोंमोन बै समाव मानाव गेदेर प्रमद बर' साराहाय जेरैबायदि होनबाय थादोंमोन माने साख्रि होगोन न'खराव साफा साख्रि होदोंमोन साख्रि होगोन होनना बुंदोंमोन दा बेनि बेलायाव न'खरसेयाव साबेसे साख्रि मोनखो नोंथाङा माबा मोनसे बुंबाय बायनो हागोन नामा मिन्थिनाय हिसाबै जोंनि जायगायावथ' दा साख्रि गारनाय रावबो सासेबो मोनाखै बिसमुरि ओनसोलाव दा न' फैबाबो नोंहा मोनखांबाय होननानै थगायो हरा दालां दं गंनै बेखौ बानायना होआखै नायफैयाबो प्रमद सारा बा रलेन्स सारा दा जोंनि लामाखौ बानायना फै जों होगोन भटखौ रायजोयैनो गाजा गोमजायैनो दा दिनैसिम गैया नायफैया दादि बुंबाय थादों बै जेन'बा जोंना मा नाम होनोमोनलाय बे अशक गयारि सारा जायफोरा गरिब गुन्द्रा बिसोरनि हेफाजाब होबाय थादों होननानै बुंबाय थादोंमोन दा बेयावहाय नोंथांमोननि गामियाव सोरनोबा गरिब गुन्द्राफोरनो सोरनोबा सहाय होदों नामा होफैबाय नामा होफैयाखै बे नङा नंखाय फल्स थगायनाय होमबा नोंसोर दानि समावहाय एबार बिटिसि इलेक्सननि उनावहाय सोरखौ सरकार फैजानायखौ लुगैगोन जोंना बे नांगालानो मोजां हाग्रामा सारानो आरो नङाबा इपिपि बेखौनो जोङो मोजां मोनो नोंसोरथ' रायजो हिसाबै नोंसोरसो सायख'गोन मानो होनना बुंबा नोंथांमोना दिनै साफा भटार्स हिसाबै सोरनो भट थुनांगौ सोरनो भट थुनाङा निश्चय नोंथांमोना मिथिगोन आङो नोंथांमोनखौ बुंलांनाय नङा उमुगाव भट थु अबेबा ट्रेक्टराव थु अबेबा नांगालाव थु होननानै दा नोंथांमोनासो दिनै डिसिजनखौ नोंथांमोनासो लागोन दा बे हिसाबै आं नोंथांमोनाव एसे सोंनाय जाबाय आरो नोंथांमोना क्लियारलि बिकिसनखौ एसे फोरमायलांदो माने जोंनाव नैबे सैद'आव बिसमुरि सैद'आव बाहाय लामा दं माखासे
हाखर हाला दालां गंनै दं बिराद ओरै समस्या लोक्षि जायो जोंहा। मन्दिरजोंबो मोनसे